बर'फोरनि गेजेराव थानाय ससियेल मिडिया आरो पर्टेल निउसनि गेजेरजों आंनिफ्राय माखासे बुंनो गोनां बाथ्राफोरखौ आं दिनै बुंबावनो सानदों। बेनो जाबाय साननैसोनि सिगां एनडिएफबिनि सानैसो सोद्रोमा बिथांमोना थांनाय 11 थारिखआव जि मोनसे कोअर्डिनेशन कमिटिखौ दानाय जादोंमोन आंनि दैदेननायाव आरो गासैबो बे कोअर्डिनेशन कमिटि दानायाव एनडिएफबिनि मोनब्रै एनडिएफबिआ ज' जानानै दानाय जादों। बेखौ लानानै बिथांमोना बे दानायनि सिङाव राजखान्थियारि कनस्पिरेसि दं होननानै बिथांमोना बुंनो सानदों। बेयो टटेलि नन पलिटिकेल आरो बेखौ दानायनि गाहाय उद्देश्यआनो जादों जे 2020 सनाव बर'फोरनि थाखाय जारिमिनारि मोनसे जि सुक्ति जालांबाय बे सुक्तिखौ इमप्लिमेन्ट खालामनो थाखायसो बे मोनसे कोअर्डिनेशनखौ गोनांथि जादोंमोन। जों मिथियो बे सुक्तियाव एनडिएफबिफोरनि थाखाय जेबो गैया। 9 नम्बर क्ल'जआव जि माखासे बाथ्रा लिरदों बे क्ल'जेसखौ इमप्लिमेन्ट खालामनोब्ला जों दिनै सिन्था खालामदों जे बेखौ जों दिनै मोनफुंनो थाखाय जोङो आरोबाव गोदानै मोनसे संग्राम बा सोमावसारनोसो गोनां जानो हागौ इमप्लिमेन्टेसननि थाखाय। मानोना बे क्ल'जेसआव एनडिएफबिफ्रा जि मोननांगौ बे मोननांगौ बाथ्राफोरा स्पष्ट भाबै आरो दिनै रोखायै लिरनाय गैया। बेफोरखौ जोङो दिनै इमप्लिमेन्टेसन खालामनो थाखायनो जोङो ज' जानांगोन। जों ज' जानो हाथारनांगोन आरो जों मोननांगौखौ जों बिख'ना लानो हानांगोन। बेबायदि मोनसे गिदिर थांखि लानानैसो जोङो कोअर्डिनेशन कमिटि फर बिटिआर इमप्लिमेन्टेसन कमिटि अफ एक्स एनडिएफबि होननानै जों दाफुंनानै लायो। बेवहाय जोङो गबिन्द आरो एनडिएफबि आफादनि जायफोर केन्डिडेट बिथांमोनखौ बाद होनानै बे मोनसे कोअर्डिनेशनाव जों ज' जानो हादों आरो बे जोंनि थाखाय मोनसे मोजां जेरै सिम्पटम। जों बेखौ लानानै जोङो मोननो गोनां बे अधिकारखौ जोङो दिनै मोनफुंनो हागोन होननानै जोङो मिजिंथिदों। बे कोअर्डिनेशन दानायखौ मिथिनानै दिनै बिथांमोना गोजांस्रिवदों, साखिखौ होदों। मानो होननानै बुङोब्ला बे आफादखौ दिनै धीरेन्द्र बर' आगुनि एनडिएफबिनि आफादगिरि धीरेन्द्र बर'आ दैदेनदों। जाय धीरेन्द्र बर'खौ दिनै प्रमद बर' बिथांनि निर्देशआव गबिन्दनो सानजारांनो रुजुग्रामोननो बिथांमोना दिनै आंखौ एक्सपेल खालामदों आरो दिनै बिथांमोना बेवहाय मोनसे एक्सपेल खालामजानाय लिडारा दैदेनदों। बेखौ बेवहाय राजखान्थियारि मोनसे नोजोर दं। बेखौ दिनै बारे बारे बुंनो सानदों। आंथ' दिनै सानदों एक्सपेल खालामखांनायनि उनाव बे एक्सपेल सोदोबा दिनै गबिन्द बसुमतारी बिथांनि जों लिड खालामजानाय एनडिएफबि आरो फर्मार आबसुनि आफादगिरि प्रमद बर'आ बेखौ साल खालामदों आरो बे एक्सपेल खालामनायनि उनाव एक्सपेल खालामजाग्रा सासे दैदेनगिरिया दिनै भारत सरकारजों आसाम सरकार आरो जि मोनसे एमअएस जाबाय बे एमअएसआव सहि होनो मोननाय बाथ्राया बेयो मोनसे
धीरेन्द्र बर'आ देरहानाय बेखौ दिनै फोरमायदों। दा बेबायदि मोनसे कोअर्डिनेशन कमिटिखौ आं दैदेननायनि थाखायनो दिनै बिथांमोना गोजांस्रिउदों। आंथ' रावखौबो बादा होआखै। एनडिपिआ दिनै डिसबेन्ड जाबाय। मार्चनि 9 थारिखआव एनडिपि होननाय जेबो गैला। बिनि थाखाय बिथांमोना दैमु होननाय मोनसे ससाइटि बा अर्गानाइजेसन बा फाउन्डेसन बिथांमोना खालामदों होननानै बुंदों। वेल एन्ड गुड। बेजों नोंथांमोना मा खालामो खालामबाय था। बेखौ जों रावबो बादा होआखै, आंबो बादा होआखै। बेखौ आं सोंखारियाखैमोन। दिनै आङो मोनसे कोअर्डिनेशननि गेजेरजों एमअएसआव थानाय एनडिपिनि जि क्लजेस बेखौ इमप्लिमेन्ट खालामनो थांनायाव दिनै बिथांमोना बेवहाय मानो बाजादों, मानो बाजानो गोनां जाखो, बिथांमोना मानो बाधा होनो गोनां जाखो? आं बुंदों एमअएसखौ जों मोनबाय थिगानो, बेखौ इमप्लिमेन्टेसन खालामनाया सरकारनि खामानि। सरकारा बेखौ इमप्लिमेन्टेसन खालामथारनांगोन आरो इमप्लिमेन्टेसन खालामनोब्ला जों आवगायबोनांगोन। बेबायदि हिसाबै जोङो दाख्लैबावै 2 तारिख जुनाव आसामनि मन्त्रि चिफ मिनिस्टार सर्बानन्द सन'वालखौ प्रथमबारनि थाखाय लोगो हमो। बे सावरायनायाव आसामनिनो मन्त्रि WPTनि मिनिस्टार चन्दन ब्रह्मआबो जोंजों लोगोसे दङमोन। आरो बे सावरायनायाव बे एकर्डजों सोमोन्दो थानाय इमप्लिमेन्टेसननि चेयारमेन IGP हिरेन नाथआबो दङमोन। आरोबाव कमिशनार एन्ड सेक्रेटारि होम एन्ड पलिटिकेल डिपार्टमेन्टनि MS मणिबन्ननाबो दिनै बिथाङाबो दंमोन। चिफ मिनिस्टारनि बिथोनाव बेफोर MOSखौ मावफुंनायनि जिथुनाखि दायित्व, बे दायित्वखौ दिनै WPT मिनिस्टार मानिजाथ चन्दन ब्रह्मनि आखायाव बेखौ गथायनानै होयो। आरो बेयो दिनै गभर्नमेन्टआनो बेखौ डिसिसन लानानै मावफुंनायनि गासैबो बिबानखौ दिनै मिनिस्टार चन्दन ब्रह्म बिथाङानो दिनै मावगासिनो दङ। बेबायदि मोनसे जानायनि उनाव आरोबाव दाखालि 9 तारिख जुनाव फल'आप एक्सन हिसाबै जों आरोबाव मिटिं मोनसे खालामो। बे मिटिंखौ सासे केबिनेट मिनिस्टार चन्दन ब्रह्मआ दैदेनदोंमोन। आरो बेवहाय IGP बिथां हिरेन नाथ आरो सेक्रेटारि एन्ड कमिशनार MS मणिबन्ननाबो दंफाबावोमोन। आरो गभर्नमेन्टआ मोनसे कमिटि दानानै NDPनि जि क्लजेस बा केस उथायनाय बाथ्राफोरखौ लानानै MS मणिबन्नननो दिनै सम्पूर्ण दायित्वखौ होनानै दोनो कमिटिया। आरो बे कमिटिया दिनै बेसेबां केसेसफोर दं NDPनि, बेजों लोगोसे दिनै सिभिलियानफोरनि बेफोर केसखौ बुथुमनायनि दायित्व आरो नायनायनि दायित्वखौ दिनै बिथां कमिशनारानो दिनै दायित्वखौ लानानै दोनबाय। आरो इयुनाव थाबैनो मोनसे केबिनेटनि गेजेरजों अनुमोदन लानानै PP एपइन्ट खालामनायनि बाथ्राखौ दिनै बुंदों। बेनिखायनो बे PPआ जेब्ला एपइन्टमेन्ट जागोन अब्लानो केसेसफ्रा फारियै उइथड्र खालामनाय बा नायबिजिरनि खामानिया सोलिबाय थासिगोन। दा बेवहाय रायलायनायाव
माखासे थांखि जाबावदों जोंनि बेसेबां केसफोर दङ दा बर्तमान जि केसफोरखौ जोङो दिहुननो हादों बेखौ साबमिट खालामनो होदों एनडिबिनि एडिशनेल लिस्टफोरखौ साबमिट खालामना दिनै जोंखौ थागिदा होदों जों बेफोर खामानिखौ जों दिनै मावबाय थादों बे जानाया दिनै बे प्रसेसखौ इमप्लिमेन्ट खालामनायनि जिथुनिखि खामानि बेयो अलरेडि स्टार्ट जाबाय दा बेवहाय जों मोनसे बाथ्राखौ नोजोर होनो हादों 9 तारिख जुनाव एनडिबिआ खेबसे सावरायबावदों माने आसाम गभर्नमेन्टनि अफिसियेलफोरजों जों जेब्ला आसाम सरकारजों सावरायबाय थादों बेखिनि समाव प्रमद बर' गबिन्द बसुमतारी आरो दिपेन बर' बिथांमोनाबो आसामनि चिफ मिनिस्टार सर्बानन्द सन'वालजों दाख्लैबावै 9 तारिख जुनाव बिथांमोना सावरायदों बेनि सिगांनो जों एनडिबिआ आसामनि चिफ मिनिस्टारखौ लोगो हमखांबाय 9 तारिखआवबो जोङो 9 तारिख जुनावबो जों रायलायदों रायलायनाया दिनै जाबाय थादों दा प्रमद बर'आ जेराव दिनै आसाम सरकारा दायित्व लाखाबाय एनडिबिनि क्लजेसफोरखौ जाफुंहोनायनि दायित्व मोनसे लाखाबाय बिथांमोना फैनानै बे मोनसे प्रसेसखौ आंथ' सानदों बिथांमोना बे प्रसेसखौ आरोबाव दिलिउट खालामनो बेखौ जेंना लाबोनोसो दिनै बिथांमोना आरोबाव दिनै बिथांमोना आवगायबावदों जि मोनसे सान्ति सुक्ति भारत सरकारजों जादोंमोन एनडिबिजों जाबाय थादों एनडिबिजों सावरायबाय थादोंमोन सावरायनाया जोब्बायमोन बिराद मोजां मोनसे बर'फ्रा MOS मोननो गोनांमोन बेखिनि समाव दिनै प्रमद बर'आ दिल्लीयाव आइबिफोरखौ लोगो हमखुमानानै जि मोनसे दिनै बर' हारिखौनो थगायहोबाय आरो दिनै थगायजाबाय आइबिनि जेयाव बिथाङा नांनानै थाहैबाय बर'फोरनि मोननो गोनां जि मोनसे मोजां जि मोनसे MOS बेफोर दिनै प्रमद बर'नि थाखायनो गबिन्द बसुमतारीनि थाखायनो दिनै फेलें जानो गोनां जादों आरो दिनै बर'नि इस्युखौ फाननानै फैनायनि उनाव जि मोनसे एनडिबिजों प्रजेक्टफोरखौ मावफुंनायनि जि खामानि बेखौ दिनै प्रमद बर' बिथाङा इन्टारफेयार खालामाबा मोजां जागौमोन इन्टारफेयार खालामनाय मिन्स जोंनि जि मोनसे सावरायनानै आवगायबाय थानाय बे आवगायनायखौ दिनै प्रमद बर'आ आरोबाव नस्थ' खालामनो नागिरबावदों जों बेखौ दिनै जों नुनो मोनदों आरो बेखौ दिनै रायजो राजाफोरखौ कनफिउस खालामदों बिथांमोना क्लेम खालामदों जोंसो दिनै डिमान्ड खालामदों UPPआसो खालामदों होननानै बिथांमोना बे बाथ्राखौ दिनै फोरमान खालामनानै मोनसे क्रेडिट लानो नागिरबावनाय बाथ्राया दिनै स्पष्ट ओंखारदों बेनिखायनो आं बुंदों बेबादि मोनसे इमप्लिमेन्टेसन जाबाय थानाय समाव बिथांमोना गोदानै बिदि इन्टारफेयार खालामनायनिफ्राय गोजानाव थानांगौ बर'फोरखौ आफादफोरखौ खौसे जानानै थानो हो आरो बे खौसे गोहोनि गेजेरजोंसो जोङो जोंनि MOSखौ मावफुंनो हागोन एकर्ड इमप्लिमेन्टेसन एनडिबिनि क्लजेसफोरखौ जाफुंहोनो थाखाय जि मोनसे कअर्डिनेसनखौ जों दानानै लानो हाबाय बेयो जोंनि थाखाय देरहासार बेवहाय जिहेतु गासैबो एनडिबि ग्रुपआ दिनै दं थाफैजोब्बाय बा बिनि थाखाय दिनै मावनो जानजि खाफ्राबाय बेखौ लानानै दिनै बिथांमोना संखिदों बायदिसिना खोथा लाबोनानै बिथांमोना दिनै बेखौ बेबायदि आवगायनायखौ दिनै फेलें खालामनो नागिरदों मोनसे समाव एनडिबिनि प्रेसिडेन्ट आंखौ एक्सपेल खालामदोंमोन
जेब्ला आफादा गावो बेखिनि समाव सुनिल ब्रह्मआ गोविंद फ्रेक्सनजों थाबोबाय दा बिथांमोनाबो दिनै बे मोनसे इनिशिएटिभआव ज' जाफैदों उल्थायै दिनै सुनिल ब्रह्मखौ एनडिपिनि प्रेसिडेन्ट धीरेन बर'खौ एक्सपेल खालामनायाव सुनिल ब्रह्मआनो गोबां रल लादोंमोन होननानै बिथाङा दिनै फोरमायनानै रायजोफोरनि सिगाङाव मोनसे मेसेज गाज्रि मेसेज दिनै हरनो नागिरनाया दिनै रोखा जादों सुनिल ब्रह्मखौ आं मिथियो बिथाङा सासे इनोसेन्ट मावग्रा मानसि बिथाङा थोनब्ला खामानिखौ मोजाङैनो मावो जिहेतु बिथाङा खुगा गोनां रावा गोग्गोम बिनिखायनो दिनै सानजारां बिथाङा सुनिल ब्रह्मखौ मोजाङैनो इउज खालामदों आंखौ होखारनाय जि कनस्पिरेसि बेखौ सुनिल ब्रह्म खालामाखै बेखौ खालामदों दिनै सानजाराङासो खालामदों जुननि 5 आरो 6 तारिखआव एनडिपिनि मोनसे जेनेरेल एसेम्बलि जादोंमोन 4 तारिखनि हराव सन्जय सरगियारि दानि आथिखालनि हरिसिंगा कन्स्टिटुएन्सिनि कैंडिडेट सन्जय सरगियारिनि न'आवनो आंखौ होखारनायनि जि पलिसि प्लान बेखौ बेनो खालामदोंमोन बिथाङा सासे कन्सपिरेटर बेखौ आं दिनै हमनो हादों आं दिनै मिथिदों आसलते दिनै बिथाङा जेराव थायो बै संगठना माब्लाबा मोजां जानो हाया बै संगठननि गेजेराव गोबां बिथाङा खेलिमेलि सृष्टि खालामदोंमोन आफादनि गेजेराव गोबां जेंना नुजाथिफैदोंमोन बिथाङा दिनै कार्बि आंलंनि मानसि कार्बि आंलंआवबो दिनै बिथांखौ बै कार्बि आंलंनि रायजो राजाफ्रा समाजा बेखौ एरख'खांबाय मा लांखावनो बिनि उनाव अदालगुरि थाफैबाय अदालगुरि थाफैनानै एनडिपिनि गेजेराव मोनसे खौसेथि गैयै जेंना सृष्टि खालामग्रायाबो दिनै बे सन्जय सरगियारिनो खालामदों बिथाङा आफादाव थानानै आफादनि मोजां माब्लाबा खामानि मावासै बिथाङा सम सम बुंबोबाय थायोमोन बर'फ्रा जुदि रायजो मोननांगौब्ला आंनि ब्रेनखौ खौटि खौटि थाखा होनानै बाय अब्लासो बर'फ्रा रायजो मोनगोन होनबाय थाग्रा सासे मानसि बेबायदि मानसिया दिनै एनडिपिनि लिडार जाफैदों आरो बेबायदि एनडिपिनि लिडारा जेराव थागोन एनडिपिआबो धंस जागोन दिनै बिथाङा इउपिपिएलआव हाबहैबाय इउपिपिएलआवबो धंस जागोन आं दिनै बे नोंथांमोननि पर्टेल चेनेलजों आं बेखौ रोखा खालामनानै होदों जेब्ला आन्दलन जादोंमोन जों बिनि केरेक्टारखौ स्पष्ट मिथिबोदों जेब्ला आन्दलन जादोंमोन बे आन्दलनाव दुलाराय बर' फरायसा आफादजों खौसेयै सोमावसारनायनि बाथ्राखौ आंनो स्टार्ट खालामदों आरो खौसेयै सोमावसारनायनि हाबाफारिखौ आंनो मावजेनदों जेब्ला आङो एबसुजों थानानै सोमावसारबाय बेखिनि समाव बै सन्जय सरगियारियानो बारे बारे बुंदों बियो एबसु जाहैबाय बियो गामसा गानहैबाय बेखौ जों फोथायनो हाला बिथाङा ओरैबायदि गाज्रि मोनोमोन एबसुखौ प्रमद बर'खौ बेबायदि मानसिया दिनै जेबो राहा गैयैयाव प्रमद बर'जों लोगो जाहैबाय जेब्ला बिथाङा प्रमद बर'जों लोगो जाहैबाय बेखिनि समनिफ्राय ओरैबादि लोगो जाबाय बिथाङा बे सानैनि गेजेराव गोबां प्लान बायदिसिना खालामनायनि थाखायनो एनडिपिनि सासे गागि प्रेसिडेन्ट जाबोबाय थानाय धीरेन बर'खौ एक्सपेल खालामनायनि कनस्पिरेसियाबो बिनिफ्रायनो स्टार्ट जादों होननानै आं बेखौ रोखायै दिनै नोंथांमोननि सिगाङाव बुंबाय गतिके बेबायदि मानसिया दिनै आरोबाव जि समाव इमप्लिमेन्टेसन जानांगौ बेखिनि समाव बिथांमोना बायदिसिना खोथा बुंनानै
बेखौ फेलें खालामनायनि बाथ्रा बुंदों। बिथाङा बे इस्युखौ इउपिपिएलजों थानानैसो इउपिपिएलखौ सापर्ट खालामनानै पावाराव फैनानैसो जों इमप्लिमेन्ट खालामगोन होननाय बाथ्राया बेयो आरोबाव गिथाव बाथावसिन। इलेक्सन जानायनि उनाव इउपिपिएलआ पावाराव फैनो हागोन ना हाया, बेनो बिराद गिदिर मोनसे बाथ्रा जानानै फैबाय। पावाराव फैगोन इउपिपिएलआ, जोंथ' नुहुरथाराखै। आरो पावाराव फैनायखौ नेनानै एनडिएफबिनि क्लजेसफोरखौ मावफुंनायनिफ्राय जोङो नेनानै थानांगौ, बेफोर माब्लाबाबो जाया। बेनिखायनो जों दिनै खावलायदों बे मोनसे कअर्डिनेसनाव एनडिएफबिनि गासैबो सोद्रोमाफ्रा दिनै ज' जानांगौ। केडार लिस्टफोरखौ साबमिट खालामजोबनो होदों। जोंहा माखासे जोंजों लोगोसे मावबोबाय थानाय केडार नङै मिलिशिया मानसिफोरनि नामफोरखौ कालेक्सन खालामनानै गथायनो होदों। आरो दिनै बेबायदि मोनसे एमअएसनि गेजेरजों गासैबो बे मोनसे लाइभलिहुड मिशननि गेजेरजों गासैखौबो मोनहोनायनि दिनै जों खामानिखौ मावबाय थादों। बेफोर बाथ्राखौ मावफुंनो थाखायनो बेबायदि मोनसे कअर्डिनेसन कमिटिखौ जोंनो नांगौ। आरो बेजों जों खामानिखौ मावफुंनो हागोन होननानै आं फोथायनाय दङ। बिटिआर सुक्तियाथ' जाबाय। दा बे सुक्तिखौ जों दिनै इमप्लिमेन्ट खालामनो हागोन ना हाया, बेवहाय गोबां सोंथि सिखारदों। मानो होननानै बुङोब्ला बिटिआर सुक्ति जानायनि सिगां आसाम सरकारनि केबिनेटआव बे अनुमोदन जानानै थाङाखै। मोनसे एमअएसआ मोनसे सुक्तिया जिखुनु केबिनेट नङाब्ला पार्लियामेन्टनिफ्राय अनुमोदन लानो गोनां जायो। आरो स्पेसियेलि आसाम केबिनेटनिफ्राय बे सुक्तिखौ खालामनायनि रेकमेन्ड थानायमोनब्ला मोनसे संबिजिदारि कम्पालसन थागौमोन। दा बेवहाय जोंहा मोनसे सोंथि सिखारदों। जि सुक्तिया आसाम सरकारनि केबिनेटनि नट गैया, बियो बोरै थांनानै दिल्लीयाव 2/3 मेजरिटिनि गोहो लानानै माबोरै इमप्लिमेन्टेसन जागोन। बेनिखायनो जों सानदों आरो बेखौ जोङो सन्देह दङ जे बियो इमप्लिमेन्ट जागोन ना जाया। बेबायदि मोनसे गोनो गोथो दिनै थासारि दङ। अब्लाबो बे बिटिआरखौ जेरैखि जाया इमप्लिमेन्ट खालामनायनि दायित्वखौ जोंनो लानांगोन। प्रमद बर'आ इउपिपिएलआव थानानै पावाराव फैयोब्ला बिथाङाबो खालामनांगोन। आरो फारसेथिं बिपिएफ सरकाराबो सरकाराव फैनो हायोब्ला बिपिएफआबो बेखौ इमप्लिमेन्ट खालामगोन। मानो होननानै बुङोब्ला बे बिपिएफआव दिनै सिगनेटरिफ्रा दिनै 3 सिगनेटरिया दिनै दंखायो। आरो बे इमप्लिमेन्टखौ बे एकर्डनि इमप्लिमेन्टेसनखौ जों पावाराव फैयोब्ला दायित्वखौ जों लागोन। दा बाथ्राया जाबाय मा, प्रमद बर'आसो इउपिपिएलआव थानानै पावाराव फैनानै इमप्लिमेन्ट खालामनो हागोन होननाया बेयो मोनसे राजखान्थियारि बिथिं। बिथांनि मथेब्ला बे एकर्डखौ इमप्लिमेन्ट खालामनो गावल'सो हायो, इउपिपिएलआवसो हायो, गुबुना रावबो हाया, बेबादि होननासो दिनै बुंनानैसो दिनै पाब्लिकफोरखौ मोनसे गोनो गोथो आरोबाव खालामनो नागिरदों। दा बियो दिनै प्रमान जादों। दा बेयो एकर्डआ जोंनि आन्दाजाव बेखौ इमप्लिमेन्ट खालामनोब्ला सरकाराव फैग्रोथारनांगोन। आरो दिनै बे सरकारखौ दिनै बिपिएफआनो जिहेतु दानो हागोन, जोंहा फोथायनाया बारा जाबाय जे जोंनो बे इमप्लिमेन्टेसन खामानिखौ जोंनो मावनो हागोन। रायजो राजाफ्रा बेखौ नेनानै थानो हायो।